बारग' एनडिबिनि दैदेनगिरि आरो आथिखालनि बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा प्रेस मोसाहारि बिथांनिसिम रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। थारैनो नोंथाङा 34 बोसोर बर' हारिनि थाखाय बिखायाव हाथियार लानानै खुगायाव गुलि अरनानै मानो थाखाय समायखिरा लादोंमोन? बे सोंथिखौ खालामदों गोबां रायजोनि दैदेनगिरि, गोबां बर' रायजो राजाफ्रा। आरो बे सोंथिखौ मानो थाखाय खालामदों होनना बुङोब्ला बिथाङा फोरमायदोंमोन गहपुर विधानसभा बियाबाव थांनानै मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों। जाय बाथ्राखौ सासे बारग' एनडिबिनि लिडार एबा दैदेनगिरिनि खुगानिफ्राय खोनासंनो लुबैया एबा खोनासंथावना नङा। बे बाथ्राखौ लानानै दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव गोबां सोंथि खालामदों आरो गोबां साननो गोनां बाध्यता जादों प्रेस मोसाहारि बिथांनि सायाव। थारैनो नोंथाङा मोनसे समाव एबा 34 बोसोर बर' हारिनि थाखायनो, आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखायनो एबा आलादा रायजो बड'लेण्डनि डिमान्डनि थाखाय नोंथाङा जे बर' हारिनि थाखाय खुगायाव गुलि अरनानै समायखिरा जादोंमोन, अनलि बर' हारिनि थाखाय। नाथाय दिनैनि समाव जे नोंथांनि खुगायाव मोनसे बाथ्रा गोसारदों, बेखौ लानानै दिनैनि समाव ससियेल मिडिया, खौरां बिजों गोबां दैदेनगिरिफ्रा सोंथि खालामदों। थारैनो नोंथाङा गोलाव सम बर' हारिनि थाखाय मानो संग्राम खालामदोंमोन? मा जाहोनाव नोंथाङा खुगायाव गुलि अरनानै समायखिरा जादोंमोन? जेराव गहपुर विधानसभा बियाबाव थांनानै माबे बिखाजों नोंथाङा बर'ब्लाबो नित्यानन्द बिथांनो जा इउपिपिएलनि बिजाथि एबा बर'ब्लाबो बिथांनो भट दाहोनानै माबे बिखाजों बाथ्रा बुंनो हाखौ होननानै दिनैनि समाव सोंलु सिखारदों। नोंथाङा दिनै एबा नोंथाङा रायजो राजाफोरनि अननायाव, बर' हारिनि अननायाव सासे बिटिसिनि सासे खुंगिरि, सासे दैदेनगिरि आरो मावफुं सोद्रोमा। थारैनो राजखान्थिनि बेलायावनो बर' हारिखौ बेफोरबायदि बुंबाय नामा? जेराव बिजेपिनि दैदेनगिरि बिथांखौ थोंजों बुंदों। बिथांखौ रायजो राजाफ्रा लुबैदों जे प्रेस मोसाहारि बिथाङा बिजेपिनि दैदेनगिरिफोरनो एबा दैदेनगिरि बिजाथिनो भट हो, बेफोरबायदि थोंजों बाथ्रा बुंनायखौ एबा बुंजानो लुबैदोंमोन। नाथाय बिनि गेजेराव बर'ब्लाबो भट दाहो होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनैनि समाव बर' हारिफ्रा सानदों आरो दैदेनगिरिफ्राबो बेनि सायाव सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिजेपिनि बिजाथिनो थोंजोङै भट हो बुंनायाव रावबो जेबो बुंनांगौ गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। नाथाय बिनि गेजेरावनो बर'ब्लाबो बर' सुबुंफ्रा बर'नो भट दाहो होनना बुंनायखौ लानानै दिनैनि समाव गोबां साननो गोनां जादों। जेराव 34 बोसोर सासे एनडिबिनि दैदेनगिरि जानानै बेनि खुगायाव बेबायदि रावा मानो ओंखारखोनानै दिनैनि समाव सोंथि सिखारदों। दानिया फैदो बिदिब्ला प्रेस मोसाहारि बिथाङा जे बर' बिजाथिब्लाबो बर'नो भट दाहो होननानै बुंनायनि सायाव गहपुर विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि नित्यानन्द बिथांनिफ्राय बिथाङा मा फोरमायदों, लोगोसे रायजो राजाफ्रा मा फोरमायदों, बिथांनि खुगानिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि। আমার চিফ মিনিষ্টার যেটা হুকুম কিন্তু বাস্তবত যদি ৰূপায়ণ কৰিব লাগিলে কাৰো যোগেদি নহ'ব, মাত্ৰ উৎপল বলা ডাঙৰীয়া যোগেদি পাৰিব। ইয়াত ইউপিপিএল হয় না নহয়, ট্ৰেক্টৰ পাতি প্ৰাৰ্থী দিছে। ইয়াত হয়তো নিজৰ বড়ো বোলে আপোনালোকে ভোট দিব নালাগে, ইয়াত জিতিব নোৱাৰে। আপোনালোকে এইটো ভুল কোনো সিদ্ধান্ত ল'ব নালাগে। ভুলাবो बे सिद्धान्तखौ दाला। आं दिनै बर'नि मोनसे जांख्रिथायारि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गोसोखाङो बे समाव। बिथांनि मट'आ जाहैबाय लेट आस डाइ फर बर' नेशन बाट बर' नेशन लेट नट डाइ फर आस। बिनिनो सासे सान्थौजों गुबुन दोलोआव थांनानै माब्रै बर' जाथिनि सायाव बिदि बिबुंथि लाखिनो हाखो, बे जोबोद लाजिथावना, दुखुनांथावना, सोंखारिजाथावना। मानोना बिग्रायारि हान्जायाव थानानै बर' जाथिनि थाखायनो खामानि मावनानै सासे बर' फिसाखौ बर'ब्लाबो भट दाहो होनाया बे मा रोखोमनि बाथ्रा जादों, बेखौ हयथ' बर' रायजो राजाफ्रा हयथ' बुजिनो बाखि गैया। बिथांमोना सोरजोंबा बायजादों, राष्ट्रीय राजनैतिक दलजों माने बायजानानै लासिं सिंनो गहपुरनि समस्या बाव रोजा रोजा सुबुङा जिउ गोमादों। 1993 जिउ गोमादों। बाव गुबुन हारिजों जों माने न' सावजादों, बुथार जादों। 89 न' सावजादों, बुथार जादों। बिनि उनाव बिएलटिनि दैदेननायाव, एनडिएफबिनि दैदेननायाव गहपुरा गोबां सेक्रिफाइस खालामदों। बे सेक्रिफाइस खालामनानैसो दिनैनि बिएससि, बिटिसि आरो बिटिआरखौ मोनदों। नाथाय आरो बिटिआरावबो एसे गामिल' हाबदों। बिथाङा बिटिआर सोसननायनि बाथ्रा बुङालासिनो
बिनि इमप्लिमेन्टेसननि खोथा बुङालासिनो बिनि थाखानाय एडमिनिस्ट्रेटिभ दाथायखौ बुङालासिनो बेयाव बिसिडिसि दानाय बाव गोदान माने काउन्सिलनि माने मोनसे कनस्टिटिउसन दानाय खोथा बुङालासिनो लासिं सिङै गुबुन हारिनो गुबुन दोलोनो बर'बाबो भट माने होआलासिनो बिनो होनांगौ होननाया जोबोद लाजिथावना दुखुनांथावना सोंखारिथावना आं बेखौनो बुंबाय। प्रेस मोसाहारिया बिजेपि दोलोनि जानानै फोसावदों मेल सफैदों। बिनि उनाव इउपिपिएलखौ बिथाङा बुंदों बर'ब्लाबो बर'नो भट हा होनदों, गोरोन्थियावबो बर'नो भट हा होनदों। बिनि सायाव मा बुङो सारा? खुलुमबाय। आं दिनै बर'नि मोनसे जांख्रिथायारि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गोसोखाङो बे समाव। बिथांनि मट'आ जाहैबाय लेट आस डाइ फर बर' नेशन बाट बर' नेशन लेट नट डाइ फर आस। बिनिनो सासे सान्थौजों गुबुन हारिया गुबुन दोलोआव थांनानै माब्रै बर' जाथिनि सायाव बिदि बिबुंथि लाखिनो हाखो बे जोबोद लाजिथावना दुखुनांथावना सोंखारिजाथावना। मानोना बिग्रायारि हान्जायाव थानानै बर' जाथिनि थाखायनो खामानि मावनानै सासे बर' फिसाखौ बर'ब्लाबो भट दाहो होनाया बे मा रोखोमनि बाथ्रा जादों बेखौ हयथ' बर' रायजो राजाफ्रा हयथ' बुजिनो बाखि गैया। बिथांमोना सोरजोंबा बायजादों, राष्ट्रीय राजनैतिक दलजों माने बायजानानै लासिं सिंनो गहपुरनि समस्या बाव रोजा रोजा सुबुङा जिउ गोमादों। 1993 जिउ गोमादों, बाव गुबुन हारिजों जों माने न' सावजादों, बुथार जादों। 89 न' सावजादों, बुथार जादों। बिनि उनाव बिएलटिनि दैदेननायाव एनडिएफबिनि दैदेननायाव गहपुरा गोबां सेक्रिफाइस खालामदों। बे सेक्रिफाइस खालामनानैसो दिनैनि बिएससि बिटिसि आरो बिटिआरखौ मोनदों। नाथाय आरो बिटिआरावबो एसे गामिल' हाबदों। बिथाङा बिटिआर सोसननायनि बाथ्रा बुङालासिनो बिनि इमप्लिमेन्टेसननि खोथा बुङालासिनो बिनि थाखानाय एडमिनिस्ट्रेटिभ दाथायखौ बुङालासिनो बेयाव बिसिडिसि दानाय बाव गोदान माने काउन्सिलनि माने मोनसे कनस्टिटिउसन दानाय खोथा बुङालासिनो लासिं सिङै गुबुन हारिनो गुबुन दोलोनो बर'बाबो भट माने होआलासिनो बिनो होनांगौ होननाया जोबोद लाजिथावना दुखुनांथावना सोंखारिथावना। आं बेखौनो बुंबाय। बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै सानो नोंथाङा? दिनै एन्टि इनकामबेन्सि बेखौ जायखौनाखि हारसाया प्रतिस्थान बिरुधि होनना बुङो। बे प्रतिस्थान बिरुधिया बेसेबां माने 10 बोसोराव रुलिं पार्टिनि बेरेखायै दोहो दोहो खामग्लिनानै बिथाङा बे ओनसोलाव बेरायदोंब्ला बे ओनसोलाव मा डेभेलपमेन्ट जादों बेखौ मानो नायफिनाखै? बिथाङा निजै सासे MCLA EM, नाथाय बिथाङा डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंफैयालासिनो डाइरेक्टयै दाखालिसो देरहालांखानानै बिथाङा दिनैसिम बे 4 मासाव मा बुस्थु होफैखो आरो मा बुस्थु होगोन, बेयाव मा जिनिस माने माबायदि डेभेलपमेन्ट जागोन बेखौ बाथ्रा बुङालासिनो बिथाङा जे स्कुल कलेजनि खोथा होनदों, स्कुल कलेजा जों मारै मोनखो, बेयाव बिनि हानि मोनथाया बे हानि पाट्टाखौ जों बोरै मोनखो? हानि पाट्टाखौथ' जोङो प्रमद बर'नि दैदेननाय जिथुनाखि इउपिपिएल सरकार बेयावसो गहपुरनि हादाननि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननो हादों। दा बिथाङा बेफोरखौ मिथियालासिनो गहपुरनि जारिमिनखौ मिथियालासिनो बेनि भटखौ माखासे माने फैनानै लांफैनानै बे बाथ्राखौ बुंफैनाया गहपुर रायजो राजाफ्रा माने गोख्रों माने बेखौ जों नायगासिनो दं आरो जोबोद दुखुनांथाव लाजिथावना। आं गहपुरनि जानानै बिनि थागिबि जानानै बेनिफ्राय गायसनगिरि आं माने सासे बर' सुबुं जानानै लाजिनाय फोरमायदों, दुखु नांनाय फोरमायदों आरो बे रोखोमनि बाथ्राखौ जाहाथे इयुनाव फैनायाव जाहाथे बे रोखोमनि बाथ्राखौ बुङा होननानै इउपिपिएलआ भट सोखावग्रा नङा। इउपिपिएलआ जाहैबाय जोङो बर'नि थामोनथा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिजों गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय आंनो बड'फाखौ लोगो मोननाय बे मानसिफ्रा मैया दाखालिनि बबेसिम फरायनानै स्कुल गारनानै खावब्ला सिबला फरायनानै हाग्रायाव साननैसो थाहैनानै गावखौनो ओंखारनानै सियाल गोथां बायदि खालामनानै गावनो बर' जाथिनि लिडार देखायफैनाय लाजिथावना दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौनो बुंबाय। गहपुरनि मानसि होननानै बुंना लादों सार, गाव गहपुरनि दुखु सुखु नायबाय थायो होननानै बुंदों। मा बुंगोन बे समाव? बेखौथ' माबायदि गहपुरनि मानसि, गहपुराव मा समसिम दंमोन आंबोथ' मिथिला। आंथ' गहपुरावनो जोनोम जानाय, आं बावनो फरायनानै बावनो माबाय। गहपुरनि 100 जनाव 100 जन मानसि आंखौ सिनायो, खिन्थु बिथांखौ बेसेबां जन मानसिया सिनायो? बिथाङा हयथ' लेखा फरायनो हायैनि हाग्रायाव खारलांनानै साननैसो गावखौनो सिबिसुला मोनसे बिग्रायारि बर'नि जाथि दामोनथा उदां बर' हारि नागिरदोंमोन। दिनै उदां बर' हारि नागिरनाया दिनै खौसे गैया। खौसे गैयालासिनो गुबुन माने माबायाव थानानै दोलोआव थानानै दिनै बर'नि सिबिसुला जाना फैनाया बेसेबांसिम सिबिनो हागोन बेखौ रायजोफ्रा मिथियो।